क'क्राझार सहराव दिनै इन्टारनेशनेल डे अफ जिर' वेस्टनि सायाव हाबाफारि खुंदों। क'क्राझार सहराव साखोन सिखोन लाखिनायनि गेजेरजों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ दिनै इन्टारनेशनेल डे अफ जिर' वेस्टनि हाबाफारिखौ लानाय जायो। बेनि लोब्बायै मार्शल मार्च आइजो माहारिफोरा क'क्राझार सहरनि सोरां गोजौ फरायसालिनि फोथारनिफ्राय महात्मा गान्धीनि पार्कसिम हानजा सुरनाय जायो। बे हानजा सुरनाय समाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ बुङो दि क'क्राझार सहरनि थागिबि रायजो राजाफ्रा मोननै दाखोर गारग्रा आइजें बाहायनाय सोमखोर गाबनि आइजेंआव गिसि दाखोर आरो निला गाबनि आइजेंआव गोरान दाखोर गारनांगौ एबा दोननांगौ। 30 मार्च इन्टारनेशनेल डे फर जिर' वेस्ट जोङो क'क्राझार सोहोराव अबजार्भ खालामदों, जोङो फालिदों आरो बाहाय आइजोफ्रा स्वच्छता मार्शाल मार्च लादों जोङो रेलि आरो साउदार्न साइडआव माखासे आरो नर्थार्न साइडआव माखासे दासो जों नर्थार्न साइडआवहायबो बे मार्च रेलिखौ बेखेवनानै फैबाय। गोबां आइजोफ्रा बाहाय ओंखारदों। जोङो दिनै क'क्राझार नोगोरनि जेसेबांखिनि थागिबि बयखौबो जोङो गुरैयै गोसो सिंनिफ्राय खावलायनो सानदों जाहाथे जोंनि क'क्राझार नोगोरखौ जोङो साब सिखोन लाखिनो हायो। दिनैहाय सारा मुलुगनाङैनो जों मिथिगौ जे जोंनि माखासे मानसिफोरनि माने जेराव मेराव लेथ्रा गार्बेज मैला दाखोरखौ गारनानै बेसेबां जोंनि हायाबो खहा जाखो। दा बेखौनो लानानै जोङो क'क्राझार नोगोरावबो जाहाथे बयबो सांग्रां जायो। दिनै अखा बोथोरा फैगासिनो दङ, जाहाथे ड्रेनफ्रावहाय दाखोरफोरखौ दागारथों। जोङो बाहाय नैबे सांग्रां मेलाव जोङो बुजायबोबाय थादों जे जोङो न'खर न'खर SLRMआ थाङो, जोंनिफ्राय न'खर न'खर दाखोर बुथुमनो थाङो। दा बाहाय जोंहा गोथां गाबनि मोनसे बाल्थिं दङ आरो निला गाबनि मोनसे बाल्थिं दङ। मोनसेयाव गिसिखौ जाहाथे दोनो आरो मोनसेयाव जाहाथे गोरानखौ दोनो आरो बेजोंनो जाहाथे जोङो कम्पस्ट खालामनो हायो। बिनि थाखाय जोङो गोबां न'खर न'खर सांग्रांथि होगासिनो दङ। जोङो लुबैयो जोंनि क'क्राझारावबो जेब्लाबो नै मेडियाया जोंखौसो होनो क'क्राझारा ड्रेना साफा नङा होननानै। दा क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ जेब्लाबो ड्रेनखौ साफा खालामगासिनो दङ, दाबो साफा खालामगासिनो दङ। खिन्थु रायजो राजायाबो मोनसे गावबागाव दायथ' लानानै जोंनि ड्रेनफोरखौ साफा खालामनांगोन। लेथ्रा दाखोर दालाफोरखौ प्लास्टिकफोरखौ जे प्लास्टिकआ बेन्ड 75 माइक्रननि जे खमसिन बेफोरथ' बेन्ड जाखानाय, बेफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजायाबो सांग्रां जानानै दखानफ्राव जेला बाहायो बेखौ दा बाहाय होननानै बुङो। बेखौ जोङो खावलायो आरो आयेन दंबा आयेन बाबै साजा होयोबाबो फाइन होयोबाबो जेब्लासिम रायजो राजाया सांग्रां जाया जों आवगायलांनो हानाय नङा। आरो बेखौनो जोङो गुरैयै खावलायो जाहाथे जोंनि जेसेबां जोङो नुयो नै दानो सिबो दानो लेथ्राखौ गारफिनो मानसिफ्रा आरो गिदिर गिदिर बिल्डिंनि मानसिफोरखौसो जोङो गारिनिफ्राय थफ्ला थफ्ला लानानै गारनाय नुयो। गोनां गोनां हटेल जेसेबां गिदिर बिसोरखौ बांसिन जोङो क'क्राझार नोगोरखौ मैला खालामनाय नुदों। ओंखायनो बिथांमोननिसिम जोङो गुरैयै खावलायग्रोगोन, खिन्थु मानियाबा जोङो गोख्रों बिनि थाखाय पेनाल्टिबो जानाय जागोन आरो जोङो राहाबो लानाय जागोन। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।